Sokhajan talkte boksong bahai to menaro haino hai lam sogno no katal video tinini video ni bisinti phadi saimalana tinang sopai jak haino hai bina kubra hai parao o jaga tamni bage sopai ka hinmala tini o jaga sopai mane kaisa no reason hangke o jaga o haino hai Bishwamohan Deborma mungoi khoroksa chulani bihik basa basaino khibiwi haino hai horni bisingono onno chula kaisa jakbai khari thangjau kha o party mung party ka kaisa parani bisingono o party mung 3 tarikh party mani 5 तारिख इंगै दङ ताबो फनो अब्रै नग सपया बाहाय के पाटिका कहम के साइमाना बागै भिडियो न पुलेने सिमी पाइथक जते नाइदि हिंके फाइदे भिडियो न सुरु खलाइसि वानो सुखा जाने ताकते भोगसं खारनाय बरिनि भुमुंखा ममिता देबरमा तै बिनि बयसंगा के 32 बछर पारानि बर रोगनि बुखुकनि बिसिंतिनो साइमान खा अब्रै साइसं नगनि नखरि थांया हेने अब्रै पारा गानानि न तै खरकसा चला समीरंजन देबरमा मुंगै बिनि बयसंखा 45 बछर बबाइसे खारि थांकना हेने हिंगे बसाइने बुखुकनि बिसिंतिनो साइमान का बसाइ जखन दुगानो सारेगनि सानजाव 3 तारिख मानै पाइने हेने नगनि नखरि थांगो जे समय मानै पाइ नग किफिल फाय अ समय कानो बिहिगनो नाइतोगि मानलिया आ बिहिग बियां मुजानिबो खारि थांका हंगे तिनी 5 तारिख चलि तो 4 तारिख नग फाइया तिनी 5 तारिख चलि थांका ताबु फनो नग कुसपाता करि आबनि बागे बसाइ बेलायकेनो वाना जायांगो ब थांगै तामो ngै तंगैखा हेने आबनो तैसे नग किफिल फायदे हेने बसाइ हाना हाय कल फिरका सुखा जाने ताकते बुकसं नरा गो भिडियो न पुलेन होते पाठक जरते नाइदि बसाइने बुकतिनो खनाउ नाइदि बिहिग बाहायके खारका ते ताबु बसाइ तामो सान दारा नोंथिनि तामनि बागै ससियेल मीडिया आव नुकजांनाय ना हाकिया साइ खनारि गारि नुगा म कारन खै तान बरि चला बाय खार थांगा साबो बायखार गो समीरंजन चलाखाय बजगानि दिन कपरानि न बुफुरो खारमानि साइखनाय सम बुसबार दिन खार मत बुसबार 3 तारिख दा बुसबार 3 तारिख न अब को खरं थांगा बर आता रंगो थांगना खारि बलं माने नुग्लियाता बर नों बाहाय के साइमान खजे दारा माने खारि थांगना हनै बरं न बाहाय के साइमान खा खारमान साइमा माखै को yang चलाबनो करिंगा बरिबनो करिंगा चलाखाय बेले को बेग्रो खाखले थांको बे नग खाले साइकेलां को बिहिक सङो आबां खबर माखातिजा ओंखायनो बरक न थांगना नों रुतुगै रगना दा नायखा बसुरब रुतुगै नायखा रुक नायमोन आङो सकां को सम बुसुबार सुबान हरबाय जों आं को आको तला तेरे सुन थफैया आरो दुइटा आर नायतबाय आर करे ओंखाय थाना दग मिसिं दारि दख थानाव मिसिं दारि खाय आं मियाव खायबुका दाम सा बरक बन आं जों जायथौ गानो हसाव मानानो हसावका ओंखाय नों ताबुक तिप्रासा लुकुरंग ताम को खसारना मुसुं सादि आबुनो आं खसारना मुसुंगो जेसे पान नुखांखाय आन को नम्बर रिजाक दंगो आरो कल खायजा जाबथु कल खायतो आनो माने नंनि बासिनो जारा नुगै तंनाय रक बरक अ स्क्रिन नम्बर रिजाक तंमावो ननो कल खाय साहरि थुजाना साहरि तो तै ताम को खसारना मुसुं सादि दारा को खायतो आसुनान खायतो तै परिखा माने बासिनो माना मुसुं किफिलि माना मुसुं दा किफिलि ना मुसुं वान चेरे को दंगो खरो बसुनि चराय चेरे को नै दंगो नै दंगो बरक बनगो संसु जमाया मुसुं दिग्रा बरिमाया आं फुङाखैनो बहरान थांगो सारिखौ फाय ओंखाय बर खायसाय मैयां दङ बर न कुम बतं मैया आतिता गां मान मुसुं कान बरिना ते बासन को हंगाय आन को नाम तो आरो को खायजा जाबा खायजा दारा निन मुंतामा आन मुख बिसमा देबरमा बासिनि मुंखाय जे कमानाय गममिता देबरमा ओंखाय नों जे कक्सिल जामानि बबान खारि थांहने आचलानि मुंखाय समीरंजन पारा खाय दिन प्राना बा नरक तन पारा कायसा दा को हमबाय मनाय नों तिनि निनि मा अबा हाके नगनि कमावै थांमानि नों निनि मानि बागै ताम क खसारना मुसुं चिनि माया गोनां तिप्रा सलुकुरक न अबकिजा साइखना दि ताम क खसारना मुसुं मा नों जे जाका फन दंगे मो भिडियो नाय जंखाय मो भिडियो नाय जंखाय फायां दिनगो जोंबो कष्ट नांगौ बाबा बो साइसो केबो माइमुरगो संनाय करे ओंखाय जोंबो माइरगो साजागिया माइरगो मियारंबो साजायाखैसो नों फाइनां दिनगो मा ननो कयजावो बुइ फन्नो गय जंखाय साजादि जोंनि कन्टेक्ट नाम्बार कल खायदे ओंखाय मा नों फाइनां दे नगो हायपनो नगो फायदि जोंबो 3 जना ओंखाय नोगोरै कष्ट नांगौ बखां कष्ट नांगौ ओंखाय फायदिमा
hinggai sungbo kosto nangbo khawa nin mano nogo ki filli phainani musung jogo tamanai na da ko hambai do